sini Tripura Mothani yakari Bharatiya Janata Party of Hanai Rogno ani netritwa nang borno organize khainai karon o bongni Tripura Mothani je bongni kajokari hamyani bagai borok dinaro tonglia karon borok agi 25 বছর সরকারক সাবই রাজানি যে রাজতন্ত্র নষ্ট খানিরনো তাও জায়গাও পঞ্চায়েত লেভেল হইতে গোबां জায়গাও বরং দুর্নীতি খাইতঙ্গা আমনি বগে বরক তিনি সাজাগিয়াन বগै তিনি ভারতীয় জনতা পার্টি বরক তিনি সামিলखा বসক ফ্যামিলি বসক বুটারক তিনি বুটার তো গোबां ফাया तंगमानि हाइफोनो তিনি বরক সারা সেন্ট্রিগেট सिनि खुमलुं सेन्ट्रिगेट पुरा बरक बन्द खाइतंग स्टप खाइतंग गारि फाइगांखौ सकचारिनाय हाय सकचारिनाय गोबां दुर्नीति बर आमहाय कक साविनाय बरनो सिगिरि सकल जे फाइना हनाय रनो बेबा कासै तंजाक बिसिनि लगे खरस कासुजाक बुकुन मते योगि फाइका आउनि बगे बस साफाइका हाय खलाइजाक गाबनि बगे जों आं साका थिगासे नों यखा जाखा कुन किरना करै बसकां सालते बसं गोबां मा आमहाय खलाइ जों तुमना बगे जों लामा उखैतंग सद फेमिलि पजिटिभ भोटार 65 भोटार आसं पुरा कट्टा खाइजा आमन सिंगो जों गोबां मा बरक बाय गोबां मा सामु हाबे एंगार जों खाबरक जों फाइनाय माने जों गारियाव सेन्टिगा तुमिया सारिगो जों साता जों गारि सामानि अ सातान बिसिंगो बरक खन दिन आटाव जों गेजेर खान बागै जों बनो जरा जाता हांखो बंनो आटाव कल खाइमासे मालिया दिन मालिया माने सिनि सेन्टिगा तो मिटिं दंगो आमन बागै जों थां मालिया नि सागा बेबा अटो फाइते नि जतो टमटम नि जतो सिनि खुमलुं जे गाट दं बेबा अफ आउन बागै सिनि जे करबि सुंबाय जे फाइनि दंनाय र बंनो सुतुइ मालिया आं बाइक गोबां मा जागोन थांबा आं बाइक गयबा थां मानसिना मा कासे बारा हाजार बनो बाइक आरो आनो दुइजन गागास अर फाइनानि इनका टाइम yang नासिं दंया देबो जोंहाबो को सिनि मामाबो दङ मामा सिनि खकेन्द्र बबो बन नगरको थाङै गोबां टर्चारनि खाइजाका तिरवा मथनि बर बाय थाङैनाय नों जदि दिनि जयनिंग जदि थांगांका नि नगर सकसानाय दुबो जाका के बनबो जों बन नगर थाङै मा नालेखा थाङैनाय माने बन बिग जं बं नं बर सार बर दं काबजा आंबो थाङैनाय बंनि परिबाराव थाङै नुगोना माखनो ट्रेक्टर नांजों माइनखा नोंका मामा बस हावका माने हाइफा नंथुम आनो सिनि मेडाम सुय कक जां थांनाय नाखा नक सकजों आं बुथाजों नै ब दिनि जयनिंग खायने बगे थिंबाय फाइजाकता एमने सिनि फेमिलि इनका सद फेमिलि 65 बुटार मा हिता